साननैसो आसामनि गिबि मन्थ्रिनि बिथोनाव गोबां जायगायाव एबेक्सन खालामनाया सोलिगासिनो दं आरो बिथाङा फोरमायदों 1,60,000 बिगा दासिमहालागै एबेक्सन खालामनाय जाबाय आरो लोगोसे 12 लाख बिगा एबेक्सन खालामनो दङ। बियो लासै पर्जाक्रमै जालांबाय थागोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो बेजों लोगोसे बिथाङा फोरमायबावदों जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब बिथाङा फोरमायदों। 2005 मायथाइनि जिथुनाखि फरेस्ट एक्टनि बायदियै ट्राइबेलफोरनि जिथुनाखि रिजार्भ बे रिजार्भखौ एबेक्सन खालामनायनि खोथाया फैया बे बाथ्राखौ बिथाङा रायखांदों आरो अथ'स' लेन्ड पाट्टा होनो थाखाय बिथाङा रायखांदों। थ' बे समाव ट्राइबेलफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो मोजां रादाब बियो। थ' बेजों लोगोसे जों बे समाव रायखांनांगोन दा जानुवारि बोसोर गोदान हिसाबै जोंनि लाइमोनफोरा सांग्रां जानाया मोजां। हिन्जावसायानो जा सेंग्रायानो जा एसे सांग्रां जानाया मोजां। मानोना सासे मानसिनि गोरोन्थिनि थाखायनो माखासे गोबां लाइमोन गथ'फोरनि लाइफआ बरबाद जायोबा इमेजआ गाज्रि जायो। बेखौ नोंथांमोना बुजिना लानाया मोजां। दाखालि बावै जोङो नुनो मोन्दों गोबां लाइमोन गथ'फ्रानो गोबां जायगायाव गोबां गथ'फ्रानो लोंना जानानै गोबां आलाय सिलाय जालाबायदों एकदम जौ फाग्ला फाग्लि जालाजोबदों एकदम आरो बेखौ जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोननायानो जादों सासे मानसिनि गोरोन्थिनि थाखाय। जों बेखौ सासे मानसिया गोरोन्थि खालायामोनब्ला बेखौ जोङो नुनो मोननाय नङामोन। बै मानसिया केमेरा खेबामोनब्ला बेखौ आपल'ड होआमोनब्ला जोङो माब्लाबो नुनो मोननाय नङामोन। थ' बिनिखायनो सासे मानसिनि गोरोन्थियावनो गोबां गथ'फोरनि इमेजआ गाज्रि जानायखौ जों नुनो मोनदों। बिनिखायनो सांग्रां जानाया मोजां। मानोना बै मानसिया केमेरा खेबनानै ससियेल मिडियायाव जुदि आपल'ड होआमोनब्ला जों बेखौ नुनाय नङामोन। थ' बियो बिदिनो सिरि थागौमोन। दिनै बे सासे मानसिनि थाखायनो बे गोरोन्थिया जादों आरो माखासे गथ'फोरनि मान सन्माना गोमानायखौ जोङो नुनो मोनदों। थ' बिनिखायनो जाहाथे सांग्रां जायो नोंथांमोना लाइमोनफोरा आरो जों बे समाव बेखौबो रायखांनांगोन मानोना दाखालि बावै सासे गोसो थोनाय सेंग्राया गावनि मोजां मोननायखौ दुब्लिबारियाव बुथारनानै दोननायखौ नोंथांमोना बयबो खोनादों नङा होमबा? थ' बेफोरबादि जाथाया जोंनि गेजेराव जाफ्लेबाय थायो। बे जाफ्लेबाय जाथायनिफ्राय जोङो सोलोंनो हायो, सोलोंनांगौ। मानोना जोङो मोजां मोनदोंब्ला गोसो थोलायदोंब्लाबो जुदि बे हिन्जावसाया माबा मोनसे खिलिमिलि खालामदोंब्ला ओरै खालामदोंब्ला बेफोरबायदि सिख्लाफोरजों गोजानाव थानायानो मोजां। दा गोरोन्थि मावदों होननानै बेखौ नोङो बिनि जिउखौ फोजोबनायनि उनाव आरो गावबो जिउखौ फोजोबनानै लागोन बेयो सलुसन नङा। बेयो जोबथा नङा, थैनायानो जोबथा नङा। थ' बिनिखायनो बेखौ नोङो समाधान खालामनोब्ला नोङो एरायनानै थायोब्ला बिनिफ्राय नोङो साबसिन फिथाइखौ मोननो हागोन। दा जायनि जाहोनाव जों बे जाथायखौ नुनो मोनदों जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदिया जाया आरो। थ' आंनि खावलायनाया बेनो दा बे समाव आरो गोबां नोंथांमोननो फोरमायनो गोनां दङ। दा बे एजेन्डाखौ आं उननि समाव लाबोसिगोन। थ' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।